बेफोरबायदि समायना सिंगार जानो नागिरदों नामा दे खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्राय नै दासो सानैबो हासबेन्ड वाइफ जोंनि खाथिनि सकआव थांदोंमोन आरोना जोङो मम जानो लुगैनानै आङो माने लेंना लांदों आरोना हासबेन्डखौ ओमफ्राय दा नै लाबोबायबो बेयाव जाबोआसै आरोना जोङो न'आवनो जासिगोन होननानै ओमफ्राय आरो मोनसे खोथा माने ममखौ जाखांनानै आङो सोरबा बांसिन आगैमोनानो आंखौ सोंहरगासिनोमोन आरोना आब' नों मा क्रिम इउज खालामो मा क्रिम फुनो ओमफ्राय मा फेस वासखौ इउज खालामो होनना सोंगासिनोमोन आरोना सिगांनिसाय बिराद समायनासिन जाबाय आब'आ होननानै गोबाङानो आंखौ बुंहरगासिनोमोन ओमफ्राय रिप्लाइ होयिनिबो बुहुदानो रागा जोंदों आंखौ ओमफ्राय माने इमान गोलाव बोरै रिप्लाइ होनो ना आङो क्रिमबो सोङो ओमफ्राय मा फेस वास इउज खालामो बेखौबो सोङो ओमफ्राय आङो मोनसे ब्लगनि गेजेरजोंनो खोन्थागोन होननानै आं खोन्थायाखैमोन आरोना ओमफ्राय दा नोंथांमोना खोलिबाय नायनाय सुपखौ ओमफ्राय नोंथांमोना जायफोरा मिथिनो लुगैदों नायलांबाय थादो दा जों ममखौ जाना लाग्रोनोसै बिनिफ्राय आं खोन्थागोन आरोना आं मा क्रिम इउज खालामो ओमफ्राय मा फेस वास इउज खालामो गासिखौबो खोन्थाजोबगोन आरोना दा बेखौ जाना लाग्रोनोसै गुदुंनो हासबेन्डनि मोनसे आंनि मोनसे ओमफ्राय सुबा मोनसे नांबावगौमोन माबाखौ गिलासखौ आग्लायबायना नोंलाय बारा सुबलाङा इसेल' लोंगोन आङो बेफोर मा खालामनो हानाया उदै आलुगोन उदै आलुगोन नों उदै आलु मारगोन आं बांद्राय लोंनो हाखाया वाव टेस्टि जाखायो जोंनि सकनि ममआ जाग्रोना लानोसै मासि गुदुं दासो लाबोनो नालाय हाथारला आं ओमफ्राय जानो लुगैनाया मम होनबाथाय गोथाव जाखायो जानो सामब्राम हानानै हरफालायदों गोथाव सासेनिया बारा मोजां जाया नोंना बांसिन मोजां जायो ना मारबा ओरै देखांबानो गोलैनो नागिरो गेब्लेनाय ना बिदि गेब्लेनाय जायो ओमफ्राय इना मोजां जायो राफोद बरिया जायो ओंखायनोथ' बिनिखौनो लाबोबाय थानांगौ इस जाख्रुबग्रा नालाय खोन्थाखायो बेनिखौनो लाबोबाय थानांगौ होननानै जानायखौबाथाय जानायाव लसथार मावनायावबा गैया माखौथो जानानै थांना दं नोङो मावनायावबा गैया होनदों गैला बेना इसे जानोबा आंनिखौ गैला सामब्रामखौ जानो दा सामब्रामा फैलाय एवनाया मा गोथांसो जादों आङो नों लोंग्रोदो होनबा एसे ओमफ्राय आं लोंगोन माबायसा मोजां दे नायाव हाद्दि दं हाद्दि आलुआनो गोसाथार हाद्दि फैदों मिरामैयाव जानाय नङा आंजों मस्त गोसा आलुआ आं लोङा दा जाबाय थायो नों जाबाय था आं माबा खोन्थानो बिथांमोननो र' आं दायो नै लाबोखाजोबना लाबाय आरोना देखायनो नागिरनाया बांद्राय बिदि आङो माबा माबि इउज खालामलाबाया आरोना मोखाङाव आगोलनिफ्रायनो सिख्लानिफ्रायनो आङो दिनैसिमबो हाबा जालायबाय नै बेखौनो फोनो आरोना नै मोखाङाव बेखौनो फोनो आङो नोंथांमोना बेबि क्रिम आरोना एकदम बेखौनो फोनगासिनो आङो गोदो माबानिफ्रायनो सिख्लानिफ्रायनो बेखौनो फोनो आरोना नै दासिमबो बेखौनो फोनो आङो ओमफ्राय नोंथांमोना सोंहरबाय थादोंमोन नालाय खोन्थाबाय आङो मोजां आं मोजां मोनो आरोना आंनि स्किनजों मिलायो नालाय ओमफ्राय बेनिफ्राय आङो फेस वास इउज खालामनायाथ' आं बांद्राय गोबाव जायाखै आंना हासबेन्डआ आंनि मोखांखौ गोबा होना फेस वास इउज खालामनोनो होआमोन बियो आंखौ ओमफ्राय दाना आं खालामग्रा जाबाय आरोना मास मोनसेसो जाबाय नामा मास मोननैसो लाइनबो थांबाय नायलाय ओमफ्राय नै बेखौ इउज खालामो आं दायो नै
हिमालया निम फेस वाश मोजां मोनदों आङो आंजों मिलायदों आरोना ओमफ्राय बेनो आंना बे मोननैयानो आरोना नोंथांमोना सोंहरगासिनोमोन नालाय मा क्रिम फुनो ओमफ्राय आरो मा फेस वाश इउज खालामो बेखौ सोंदोंमोन नालाय ओमफ्राय सिगाङावथ' आं ओरैनो बिदि फेस वाश जेबो इउज खालामामोन साबोनखौनो हुखायोमोन आङो ओमफ्राय नै बांद्राय गोबाव जायाखै मास मोनसे बा मास मोननैफोरल' जाबायना जिउ बेखौ इउज खालामनाया ओमफ्राय बिराद मोजां मिलायदों आरोना आंनि स्किनजों मा होनो आंना स्किना अइलि नालाय ओमफ्राय मिलायनाय मोनदों आङो आरो अइलि स्किनजों मिलायखायोनो बेयो सोरनाबा मिलायाबो जानो हानाय खिन्थु आंजों बिराद मोजां मिलायदों आं बेखौनो इउज खालामो आरोना बेनो आरोना नोंथांमोना सोरबा आगैमोना सोंहरगासिनो दंमोन नालाय आं खोन्थानाय जाबाय आरो ओमफ्राय बेखिनियानो दिनैनि भिडिअआ लाइनबो थांलायबाय खोमसि खोमलावनो मोनाबायबो जेबो मोजां ब्लगखौनो लाबोनो हायाखै आं बे साननैसोआ ओमफ्राय थाबैनो नोंथांमोना बिराद मोजां ब्लग नुनो मोनगोन आरोना जोङो आसामनि बाहेराव थांनायनि प्लानिं खालामगासिनो थांथारगोन आरोना साननैसोनि उनावनो नोंथांमोना नुनो मोनगोन दा खोन्थाथ'ला आङो माबेयाव थांगोन ओमफ्राय टिकेटआबो जाखाबाय आरोना टिकेट माबाखाबाय दा थांनोल' नांगौ ओमफ्राय आङो खोन्थाथ'ला नोंथांमोना थांबानो मिथिगोन आरोना बिराद मोजां ब्लग नुनो मोनगोन नोंथांमोना आंबो बिराद माबा आरोना एक्साइटेड जानानै दङ आङो बिदिनो आसामनि बाहेरायाव थांफेराखै आरोना माब्लाबाबो थांफेराखै आङो एबारनो फार्स्ट जागोन आरोना स' आंबो एक्साइटेड नोंथांमोनाबो नेनानै थाबानो जाबाय बे समखौ नोंथांमोना थाबैनो नुनो मोनगोन आरोना आंनि ब्लगाव स' बेनो दिनैनि भिडिअआ ओमफ्राय बेखिनिखौनो बानायनो हाबाय आं भिडिअखौ स' थेंक इउ स' माच बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बेखिनियानोमोन ओमफ्राय नै नोंसिना गुमैया दाबो मम'नि सुपखौनो लोंखाङाखै मोजांथार सुपआ ओमफ्राय आलुआ गोसा थान्दा बोथोरावसो मोननांगौ थान्दायाव मोन ओरै बुंग्राय गलायनाय खि मा होनो मोजां मोनो इयो मम'नि सुपखौ लोंनो ओमफ्राय आं बांद्राय आलु गोसाबा हाया आरोना स' बेखिनियानो दिनैनि भिडिअआ बाय बाय बयनिसिमबो बाय